खुलुमबाय दिनैनि निसाबथिखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निसाबथियानो जाहैबाय BSFनि DJSS वाला जामुनि सिमनायाव दावबायफैदों। भारत पाकिस्ताननि सिमनायाव भारतनि सान्थ्रि हान्जा आरो पाकिस्ताननि सान्थ्रि हान्जाफोरनि गेजेराव दावराव दावसिया सोलिबाय थायो। BSFनि DJSS वाला जामुनि सिमनायाव दावबायफैयो। DJआ दावबायफैनानै सिमनायाव नायगिदिङो आरो BSF कमान्डारफोरजों सिमनायाव सोलिनाय जेंनाफोरनि सायाव सावरायो होनना सासे BSF मावथिया खौरांगिरि मेलाव बिबुंथि होयो। मिथिनाय बादिब्ला BSF जवानफोरा DJनि सिगाङाव सिमनानि खाथियाव माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानांनायनि अजद दैखाङो। BSF मावथिया बुंनाय बादिब्ला DJ देशवाला BSF जवानफोरखौ गावबा गावनि देहायारि फिटनेसखौ मोजाङै जोथोन लाखिनो आरो एक्सारसाइज खालामनो बिथोन होयो, जाहाथे सिमनायाव जानाय जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हायो। 2 नम्बराव दङ चाइनाखौ सोलोंथाइ लाहोनो थाखाय भारताव #बयकट चाइनिज प्रडाक्ट ट्रेन्ड सोलिगासिनो। थांनाय माखासे सप्तानिफ्रायनो भारत चाइनानि सिमनायाव मोननै हादरनि सान्थ्रि हान्जानि गेजेराव दावराव-दावसि सोलिगासिनो। बेजों सोमोन्दै भारताव मोनसे हेशटेग सोलिगासिनो आरो बे हेशटेगानो जाहैबाय बयकट चाइनिज प्रडाक्ट्स। अदेबानि भारताव रिमुभ चाइनिज एप्स मुंनि मोनसे मबाइल एपखौ बेखेवो आरो बे एपखौ भारताव डाउनलड खालामनाया जोबोर खम समनि गेजेरावनो गासै 5 मिलियननिबो बारबाय होनना मिथिनाय जायो। बे एपखौ बेखेवनायनि जाहोना चाइनाखौ सोलोंथाइ लाहोनो थाखाय होनना बुंदों, मानोना बिसोरनि सान्थ्रिफोरा भारतनि सिमनायाव फैनानै दावराव-दावसि खालामो। मख'नो गोनांदि लादाखनि थागिबि सनम वांचुकआ साननैसो सिगां चाइनिज मुवा बाहायनायखौ गारनो थाखाय बयखौबो खावलायदोंमोन आरो हमदांना लानाय जादों दि बेनि बे खावलायनायनि जाहोनाव गोबां मानसिफोरा बे खामानिखौ मावनो आवगायबोदों। 3 नम्बराव दङ जरहाट जिल्लायाव मब लिन्चिं जालांनाय जाथायजों लोब्बा गोनां 4 दायनिगिरिफोरखौ हमबाय। आपार आसामनि जरहाट जिल्लानि सिङाव थानाय मरियनी मुंनि जायगायाव मब लिन्च जानाय जाथायजों लोब्बा गोनां 4 दायनिगिरिफोरखौ मैया हमो। बे 4 दायनिगिरिफोरनि मुंफोरा जाबाय फारियै पिन्टु नायक, भाइकन बरा, रामेश साबार आरो दीपक साबार। बिसोरखौ देबाशिष गगৈ मुंनि सासे लाइमोनखौ बुनानै बुथारनायनि दायआव हमो। अदेबानि बे जाथायखौ लानानै नितिश नायक मुंनि सासे सुबुङा समाजारि बिजोङाव गाज्रि रावजों कमेन्ट होनायनि बिथांखौबो हमो। मख'नो गोनांदि लकडाउननि समाव सानै लाइमोना बेरायनानै न'फारसे फैफिननाय समाव लामायाव सानै आइजोखौ मटरसाइकेलजों फोनांनायनि थाखाय मब लिन्च खालामो, जाहोनाव देबाशिष गगৈ मुंनि लाइमोना जिउ गोमायो। 4 नम्बराव दङ मेट्रिक आनजादनि फिथाइखौ नायनो हाग्रा सेबाया मबाइल एप बेखेवदों। सेबाजों खुंजानाय देग्लायनि HSLC एबा मेट्रिक आनजादनि फिथाइखौ सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय रबिबाराव खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावदों। बेजों लोब्बा लाखिनानै मैया समबारखालि सेबाया HSLCनि फिथाइखौ नायनो हानाय सेबा रिजाल्ट 2020 मुंनि मबाइल एप बेखेवदों। बे एपनि गेजेरजों फरायसा फरायसुलिफोरा गावबा गावनि फिथाइखौ नायनो हागोन। मख'नो गोनांदि बे एपनि अनगायै सेबाया माखासे वेबसाइटबो फोसावो। बे वेबसाइटनि मुंफोरानो जाबाय फारियै sebaonline.org, resultsasam.nic.in, www.examresults.net, www.examresults.net/assam/, www.indiaresults.com, exametc.com, iresults.com, yesresults.com, result.shiksha, asamonline.in, assamjobalerts.com, assamresult.in। 5 नम्बराव दङ रासियायाव कभिड-19 नि भेक्सिन। रासियानि बिगियानगिरिफोरा कर'ना भाइरासजों जुजिनो थाखाय थियारि खालामनाय भेक्सिननि सायाव 2 सप्तायाव आनजाद नायनाय योजना बानायदों। गाहाम देहा बिफाननि मन्थ्रिया बेखौ मिथिहोनानै बुङो दि खुंथाया हादरनि गिबि एन्टि-कभिड-19 भेक्सिनखौ गनायथि होबाय। मख'जाथावदि मुलुगनाङैनो बांसिन कर'ना गोहोम गोग्लैनाय हादरफोरनि रिपर्टनि बादिब्ला हादराव बिगियानगिरिफोरा 50 गुबुन गुबुन भेक्सिननि प्रजेक्टआव खामानि मावदों। हादराव 60 कर'ना भेक्सिननि आनजाद नायनाया सोलिगासिनो आरो जर'खाफोरनि मानिनाय बादिब्ला मोनसे रैखाथि गोनां आरो गोहोम गोनां भेक्सिन थियारि खालामनायाव 12 निफ्राय 18 दान सम नांनो हागौ। दिनैनि निसाबथिया एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।